Hello guys, welcome to BISTI vlog YouTube channel. Nonton gue anggi godan video खेबसे बयखौबो बरायनानै थाबाय. So दिननिफ्राय जोंहा माइ गायनायखौ सुरु खालामबाय आरोना लोगोफोर. नायलांबाय थादो नै भिडिअखौ माबायदि नुदों. ओमफ्राय ओरैजाय नै जोंना ब्रादार मोना हालेवगासिनो आरोना. मा होनो जोंहा फादार आरो ब्रादार सानै एवगासिनो. दिनै बेसे हायो बेखौ गायसिनो आरोना. बेखिनियावनो माबायदि नुदों भिडिअखौ नोंथांमोना कमेन्टआव सोंहरलायदो एबा कमेन्ट खालामदो आरोना. ओरैजाय नै गायगासिनो जोंहा आनै आरो जोंहा बाजै. Sari दैमा दैसा जिरि जिरि सोमखोर गुवार फोथार जोंनि हानजा हानजा दाउबो बिरो दाउसिन फालो मेथाइ खनो फालो फालो बिरथिं बिरथिं सम थानायावनो फैदो फै लोगोफोर ज' ज' जाजाय मावनो दांनो सम जाबाय लोगोफोर सावननि फोथार जोंनि दैजों आबुं जाबाय. सिफुं सुदों हालेवदों हालुवा ज' ज' जाजाय हानजा हानजा सोमस्रि लाइस्रि ना गुरदों रंजा खुसि मिनि मिनि जंखायलायदों एदावलायदों ज' ज' जाजाय हानजा हानजा फोथार गोमसार होदों. जोंनि दैजों आबुं जाबाय बोहैदों फोथार साग्लोबना